मानो होनबा बिसोरो आं ख्रिस्टियानखाय आरो बियो हिन्दुखाय जेनेबा होलायखाया होननानै गोबां समनिफ्रायनो बुंबाय थायो। ধর্মের মানুষগুলা আস্তে আস্তে বহুত কমি গ'ল। যদি আমি ব্রহ্ম লিখো কিন্তু আমি বাথৌ সেৱা কৰোঁ, আমি বাথৌটো उदालगुरिनि जिथु मोनसे जाथाय सासे बर' सिख्ला MA फरायबाय थानाय गोमानानै दङ होननानै जे खौरांनिफ्राय फोरमायनाय जादोंमोन न'खरनि सुबुंफोराहाय दा बै सिख्लाया फैफिनगोना फैफिनदिया मोनखोना मोनदिया मा जामारखो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायोब्ला मोनथिगोन जाय सिख्लाखौ गोमानानै दङ होनदों बै सिख्लायानो गावनि ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय स्टेटमेन्ट होफैदों। भिडिअखौ आं नोंथांमोननो होनानै होगोन, बेनि सायाव जोङो फिन सावरायफिनगोन। बेराफारसेथिं राकेश ब्रह्म सार बर' हारिनि ख्रिस्टानफोरखौ लानानै गोख्रों बिबुंथि। नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? बिथांनि जिथु बिबुंथि बेखौ खोनासंनानै लाग्रो, नोंथांमोना बेनि उनाव कमेन्ट हरबानो जाबाय। खुलुमबाय, आं बिदांस्रि औवारि। जोङो बड'लेण्ड निउसाव नुदों आंखौ जाहानि न'नि मानसिफोरा गोमानानै दं होननानै बुंदों। बेफोर गासैबो मिसा खौरां। आं गोमायाखै, आं आंनि मोजां मोननाय सेंग्राजोंसो खारखोमाबोदों। जोंनि खारखोमानायनि जाहोना बेनो, आं हिन्दु, बे ख्रिस्टान। जाहानि न'खरनि मानसिफोरा आंखौ मिथिखायो आरो आं ख्रिस्टानजों गोसोथोलायो होननानै आंखौ मिथिखायो आरो बिसोरखौ आंबो मिथिखायो जे बिसोर आंखौ मालाबाबो हरा होननानै। बेखायनो आं खारखोमाबोबाय, आं गोमायाखै। आं आंनि मोजां मोननाय सेंग्राजोंसो फैदों। जोंनि मोजां मोनलायनाया गोबावबो जाबायमोन, बेखायनो आं खारबोबाय। आं मोजाङैनो दङ, आंखौ आरो नागिरनांला, आं जेबो फैबाय आरो थांफिनला। आइ आफा आरो दा आंखौ निमाहा होदो आरो आं थांला, आं जेराव दं बेयावनो थासिगोन। खुलुमबाय, आं लुकास दैमारि। नंगौ, बे आंजोंसो फैदों। ससियेल मिडियायाव गोमादों होनना बुंनाय खोथाया मिसा। मानो होनब्ला बेयो आंजोंसो फैदों, गोमायाखै, आंजोंनो दङ। जों बिस्रानि न'खरनि मानसिफोरनो 23 मोनाव जों खारदों, ओमफ्राय 24 फुङावनो जोङो बिस्रानि न'खरनि बिमा बिफानो जों खिथाहरखादों। मानो होनबा जों सानैजों लाना खारलायबाय होननानै। मानो होनबा बिसोरो आं ख्रिस्टियानखाय आरो बियो हिन्दुखाय जेनेबा होलायखाया होननानै गोबां समनिफ्रायनो बुंबाय थायो। बेवहाय जेनेबा आंबो सानबाय, जोंलाय आरो माबायदिथो बेफोरबायसा होआ होननायाव थाबाय थानो, जों खारस्रानोसै होनना जों सानैजों रायलायबाय आरो बेवहायनो कल खालामनानै जों खिथाहरखादों। जों खिथानायाव खिथादों, बेवहायसो बेनि उनावसो जोङो जेनेबा खारदों। ओमफ्राय जोङो खबर होग्रोना खारनायनि उनाव जोङो जे फैबाय जों आरो माब्लाबाबो थांला होननानै सानबाय। आरो बेयाव जों नुनो मोनदों, मानो होनबा बिनि फरायनाय बाथ्राखौ बुंदों। आं बिनियाव सोंग्रोखादों जे फरायगोन ना फरायला होननानै। बियो बुंखादों आंखौ, मा होनना बुङो, जोंहानि न'आव आं रायलायखाबाय जे फरायला, फरायनायखौ दोनथ'नोसै माने बायदिसिना खौरां बुंनायाव। दे होमबालाय खारस्रानोसै होननानै जों सानैजोंनो मोजां रायलायनायावसो जों खारनाय जादों। बे गोमायाखै, आंजोंनो दङ। अन्नानै जोंखौ नागिरनांला। आरो जुदि मानियोब्लासो आं बेखौ लानानै आं न'आव थांफिनगोन। जुदि मानियाब्ला आरो जों माब्लाबाबो बे जायगानिफ्राय जों माब्लाबाबो न'आव थांफिना। जोंनि बुंनाया एसेनोसै, गोजोन्थों। আৰু অসম চৰকাৰৰ যি মানে যি নিয়ম, যি আইন, যে ধৰ্ম পৰিৱৰ্তন হ'লে আইনৰ মুখামুখি হ'ব, এইটো বিৰাট মানে ভাল এটা সিদ্ধান্ত বা ভাল এটা আইন হোৱা বুলি মই ভাবোঁ। যদিও আইনৰ পৰিৱৰ্তন হৈছে নে মই জ্ঞাত নহয়। যদি আইনত পৰিৱৰ্তন হয়, এইটো বড়ো সমাজৰ কাৰণে চবতচাই মানে ভাল কথা বুলি মই ভাবোঁ, সকলোতচাই। কাৰণটোৱে হ'ল যে বড়োসকলে, বিশেষ কৰি আমাৰ এই উত্তৰ অঞ্চলত থকা বড়োসকলে বহুত গৰীব, আৰু সেই গৰীবৰ কাৰণে খ্ৰীষ্টানিজম যি ৱেষ্টাৰ্ণ কাণ্ট্ৰিবিলাকত আছে, ইউৰোপৰ যি কাণ্ট্ৰিবিলাক আছে, গ্ৰীচ, তেনেকুৱা ইউৰোপ কাণ্ট্ৰিবিলাকৰ পৰা আমি শুনিছোঁ আৰু দেখিছোঁ বহুত মানে ফাণ্ডিং হয়। মিছনসমূহ আৰু মেডিকেলসমূহ চৰকাৰীভাৱে যিমান মানে উন্নতি আনিব পাৰিছে, তাত চাই খ্ৰীষ্টানিজম যোনটো আছে বেলেগ দেশৰ পৰা ফাণ্ডিং এইটো বহুত চলে। আৰু যিহেতু গৰীবৰ সুবিধা ল'বলৈ অজস্ৰ ৰাস্তা আছে, টিংপাত কিনি দি পেলাই, বেমাৰৰ সুবিধা দি পেলাই, এনেধৰণৰ যে খ্ৰীষ্টানিজমটো বড়ো সমাজত বহুত বাঢ়ি গৈছে। মই সৰুকালৰ পৰা বিশেষ এটা এই ধৰ্মীয় লাইনত মোৰ অনুভৱ নাছিল বা মই ফিল্ডত অহা নাছিল। কিন্তু যেতিয়াৰ পৰা মই এই বিদ্যাৰ অঞ্চলত ৰাজনৈতিকভাৱে হ'লেও জড়িত হৈছোঁ, তাৰ পৰা মই দেখা পাইছোঁ যে আমাৰ বাথৌ ধৰ্মৰ মানুহবিলাক
আস্তে আস্তে বহুত কমি গ'ল যদি আমি ব্ৰহ্ম লিখোঁ কিন্তু আমি বাথৌ সেৱা কৰোঁ আমি বাথৌটো যিহেতু সকলো ধৰ্মৰ মানুহে বড়ো জাতিটো বাথৌৰ পৰাই আহা আৰু আমি আজিও বাথৌটো এৰা নাই যদিও আমি ব্ৰহ্ম লিখোঁ কিন্তু খ্ৰীষ্টান হোৱাৰ পিছত কোনোবাই আকৌ বাথৌ পালন কৰা বা কিবা অন্য আমাৰ বড়ো সমাজত যি ধৰ্ম পূজা কৰা সেইটো লাইনটো আমি দেখা পোৱা নাই গতিকে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ লগতে বিশ্বজিৎ দৈমাৰী ডাঙৰীয়াক ধন্যবাদ কৰিছোঁ কাৰণ তেখেতে ধৰ্মৰ লগত সম্বন্ধ ৰাখি বহুদিন ধৰি কাম কৰি আহিছে হয়ও আৰু যিহেতু এতিয়া আমাৰ বড়োৰ যি মেইন ধৰ্ম বাথৌ ধৰ্ম আমি বচাব লাগিব গতিকে এই আইনটো আমাৰ কাৰণে বহুত লাভৰ হ'ব চিৰাং ওদালগুৰি কোকৰাঝাৰত খ্ৰীষ্টানৰ সংখ্যা আগত কিমান নাজানো কিন্তু এতিয়াতো মোৰতো এনেকুৱা আন্দাজ হয় বহুত হিন্দুবিলাকৰ চাই মানে বাথৌ ধৰ্মৰ চাই বহুত বেছি ধন্যবাদ नोंथांमोना जुदि नैबे भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला बुजिदोंआनो जानांगौ जे मा फोरमायखो आरो मा बुंखो राकेश ब्रह्म सार गोबां खोथाखौ लानानै बिथाङा फोरमायलांबाय आरो बुंलांबाय गावनि ससियेल मिडिया पेजनि गेजेरजोंहाय थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय बेनि सायाव आं बांद्राय बुंला बेराफारसेथिं अदालगुरिनि जिथु सिख्ला जे बर' सिख्ला गोमानानै दङ होननानै जे खौरांनिफ्राय फोरमायनाय जादोंमोन दा बै सिख्लाया गोमानानै थायाखै होनना बिथाङा फोरमायदों आरो लोगोसे न'खरनिफ्राय जि फोरमायदों बेयो नंखाय होननानै बिथाङा फोरमायनाय जोङो नुनो मोन्दों मानो होनोब्ला बिथाङाहाय गावनि मोजां मोननाय सेंग्राजों खारखोमानानै दंहैयो होननानै बिथाङा गावनि ससियेल मिडियानि गेजेरजों स्टेटमेन्ट होफैदों आरो बुंफैदों लोगोसे बिथाङा बुंनाय बायदिब्ला गनायाखै होननानैबो बिथाङा मख'नाय जों नुनो मोन्दों टटेलि नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला मोनथिदोंआनो जानांगौ भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे न'खरनि सुबुंफोरा फिन आरोबाव नैबे भिडिअखौ नायनानै मिथियोबा रायजो राजाफोरा मिथिनानै लानो हायो नङाब्ला गोबां जिथु दुखुनांथाव जिथु सासे न'खरनि सासे सुबुं गोमायोब्ला बा खारखोमायोब्ला माने ओरैबायसा मोनसे दुखुनांथाव परिस्थिति जानानै फैयो आरोना सासे न'खरनि मानसि गोमानाय लोगो लोगो बा जिथु खारखोमानाय बुंदोंब्लाबो बेयो न'खरनिफ्राय गायब जानानै दं थिग बेखौ लानानै ना नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लाइक खालामना हो कमेन्टआव नोंथांमोना मा बुंनो सानो बुंहरनो हागोन